Welcome back to my channel. ओमफ्राय दिनै जोङो मा होनो दिनैहाय लास्ट बैसागु फांसन ओमफ्राय दिनैहाय आइजो बासिनाय ओमफ्राय गेवलां मोसानाय दङ ओमफ्राय मा होनो दिनैहाय कमेडि खालामग्रा मा होनो कमेडि शर्ट मुभिनि बेस्ट कमेडियान फैगोन बेनो जाबाय प्रेक्टिकेल दा बेखौबो नुनो मोनगोन आंनि ब्लगाव नोंथांमोना दा नुगोन जों मोसानायखौबो नुलांगोन आरो जों गेवलां मोसागोन नालाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो खालिफ्रा आंना बैसागु मोसाग्रा लोगोफ्रा जमा जाथ'वाखै सानैल' फैहांदों दासो बा गावदांदांखा नै ओमफ्राय सासे बिब' बेबो जोंजों जमा बुरि पार्टि मोसागोन दा नुगोन र' जोंखौ दा जमा जमा मोसाबा नुगोन ना गावदां जोङो दायो लोगोफोर देगासिनो दङ जमा जाथ'वाखै दासो साथाम फैहांदों ओमफ्राय माखासे फैबावगोन आरो माखासेया थांगोरबाय ओमफ्राय जों दायो साफा सानैखौ जोङो नेगासिनो दं आरो दा गेवलां मोसानांगोन ना जोङो
प्रेक्टिकेलनि मेथाइ खननायखौ नुनो मोनसिगोन नोंथांमोना नायलांदो Bwisagw